नहीं। रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का। नै लोगोफोर आदा आरो बाजैमोना दानि गोदान जुगनि मोनसे मा खालामना अनलायनाय भिडिअ लोगोफोर आदाया बाजैखौ बामदो माने अनलायलायदो इसोर तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। बेसे अनलायलायदो लोगोफोर नोंथांमोनाबो नुदो जानो हागौ लोगोफोर नोंथांमोनाबो इदि अनलायना सोर सोर बिदि अनलायो नोंथांमोना आदा बाजैमोना नोंसोर माबायदि अनलायो इदि अनलायो नामा नोंथांमोना कमेन्टआव खोथा हर लोगोफोर आरो नोंथांमोना बे बाजैनि भिडिअखौ नायनानै आदा बाजैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मा गोसोआव बेरखांदो मा कमेन्ट फोथानो नागिरो बै आदा बाजैमोनखौ नोंथांमोना कमेन्टआव खोथा हर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर